खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 23 जुन 2023 बाराया जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन जायगाफोराव गले गले सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो हायो। बेबादिनो गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय हाथिगाव ओनसोलाव सासे सुबुंनि गोथै सहखौ ड्रेनाव गोजावना थानायाव लकेलनि मानसिफोरा नुनो मोननानै पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसआ जाथायसालियाव फैनानै गोथै सहखौ बोखांनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। नाथाय थैनाय सुबुङा सोरमोन, बबेनिमोन आरो मा मुंमोन आरो बे सुबुंखौ सोरबा बुथारनानै गारना दोनखो ना गाव हारसिंसो थैखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नागारनो रोङै जाम जाम आरो जुब जुब अखा हानायनि जाहोनाव क'क्राझार सहरनि साखाथिजों बोहैलांनाय गौरां दैसानि दैनि बिबाङा बांबोनायनि जाहोनाव हुलथुगाव दक्षिण सबायझार गामिनि गं 30 नखरफोरा लोमसावजादों। थांनाय सानब्रैसो समनिफ्रायनो दक्षिण सबायझार गामिनि गं 20 नखरफोरा दक्षिण सबायझार गुदि फरायसालियाव रिलिफ थानो गोनां जादों। अदेबानि रिलिफ केम्पआव थागासिनो दङ। रायजोफोरा फोरमायनाय बायदिब्ला बोसोरफ्रामबो बे ओनसोलाव दैबाना जायो होननानै फोरमायदों। गुबुन फारसेथिं बे दैबानाजों बा दैज्लां बोथोरनि दैबानाजों आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि दाब दाब जायगाफोराव गोबां रोजा रोजा नखरफोरा गाव गावनि नखरखौ गारनानै रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों आरो रिलिफ केम्पआवनो ओंखाम संना जादों, बेनो थादों, बेनो उन्दुदों। पाकिस्तान हादोरनिफ्राय फैनाय 4 उदखारिफोरखौ गावथारदों। जम्मु एन्ड काश्मीरनि सिङाव थानाय कुपवारायाव पाकिस्ताननिफ्राय फैनाय सिरि सिरि हाबफैनाय 4 उदखारिफोरा जम्मु एन्ड काश्मीर पुलिस आरो रौनि हानजाजों गावथारजादों। 4 पाकिस्तानी उदखारिफोरखौ दिनै फुंनि समावनो इन्डियान आर्मि आरो काश्मीर पुलिसआ जथाय गोख्रों सिग्रोमनानै गावथारनो हादों। आसामनि तेजपुर इउनिभारसिटियाव सासे फरायसाखौ गावनि हस्टेलनि रुम सिङाव बिसिनायाव थैना थानायाव बोखांदों। थैनाय फरायसानि मुङा जाबाय नीलोत्पल गगৈ, तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय थुमथुमानि थागिबि। नाथाय नीलोत्पलआ माबोरै थैखो, गावनि जिउखौ गावनो फोजोबखो ना सोरबासो बुथारखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। बे समाव गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनानै जाथायनि सायाव आसाम पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि। Thank you.